बा मालाय जोंहा दुपुआ बा खानायाव मालाय रबर खादों आयै लोगोफोर बेनो जोंहानि न'खर फिसा सानै आरो बिमा आरो आं नै दाजाबनै ब्रै दिखांना होबा सोलों बिब'आ आगैखौ एसे जोथोन लाखानांगोन आयै नायनि आयै Apa? औ Nantinya kayak besar jabat apa yang hayir? बे 1 year जाबा 12 month जाबानो थाबायनो हागोरा दे नायनि दे नाय बिदि आयै आं खानायखौसो नायगोन बिनि आं बिनि खानायखौसो नायगोन औ